1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं बेबो नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आंथ' बेयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय हर थानानै इनिफ्राय माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखो थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय ओमफ्राय आखायाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव खारबाय आं लामासिम बोरै सहैखो आंबो पात्ता गैया आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं बेबो नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो ओमफ्राय बिनि हौवाया पटाराव थायो पटाराव खामानि मावो आरोना आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो ओमफ्राय दा रावबो गैयामोन न'आव ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि गावथ' हाया बेबायदि हाना लानो सोरलाय गाव हागोन बिदि मोननै हाना लानो गोदोनियाव आंनि बायदि 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं बेबो नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आंथ' बेयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय हर थानानै इनिफ्राय माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखो थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय ओमफ्राय आखायाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव खारबाय आं लामासिम बोरै सहैखो आंबो पात्ता गैया आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं बेबो नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो ओमफ्राय बिनि हौवाया पटाराव थायो पटाराव खामानि मावो आरोना आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो ओमफ्राय दा रावबो गैयामोन न'आव ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि गावथ' हाया बेबायदि हाना लानो सोरलाय गाव हागोन बिदि मोननै हाना लानो गोदोनियाव आंनि बायदि गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लाप्रोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट
डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट अर्थ'पेडिक्स रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार इन्टार फेसिलिटि इउनिट फिजियोथेरापि रेडिय'लजिस्ट हिस्ट'पेथलजिकेल डिपार्टमेन्ट इउर'लजिस्ट इमारजेन्सि डिपार्टमेन्ट सिटि स्केन एक्स-रे पेथलजि डिपार्टमेन्ट भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबांबा मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।